बिसोरखौ बिसनि न'खौ सिफायनानै बिसनि गाबनाय मोदै बावहाय बेखौ जोङो माने सेडेस्टिक प्लेजार लानो थाखायथ' जों बे खामानिखौ मावाखै जोंनि डिपार्टमेन्टेलि जितु खामानि मावखानांगौ बे खामानिखौसो जों एभिक्सन खालामफैदों दिनै मानसिफ्राथ' गोबाय अनेक सेन्टिमेन्ट ड्र खालामनो हागौ गाबनाय खुनाय बर'खौल' मानो होखारो आरियो बिभिन्न खोथा प्रश्न खालामनो हागौ नाथाय सोरखारा बा डिपार्टमेन्टआ मानसिफोरनि सेन्टिमेन्टजों सोलिया मोनसे सोरखारा सोलियो आयेनजों मोनसे सोरखारा डिपार्टमेन्टआ सोलियो आयेनजों दा डिपार्टमेन्टनि रुल्स सोरखारनि आयेन बेखौ मानिनानैसो जोंनि मानसिफ्रा सोलिनो रोंनाया मोजां दा बिथांमोनहा माने खाथिनिनो लावख्रिगुरि गामिनि सुबुं बिथांमोनहा लावख्रिगुरियाव गावबागाव न' दङ हा दङ 23 सेप्तेम्बर 2023 थांनाय सुनिबार खालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा बिथांमोनखौ फेरेंगा बिथां फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम बिथाङा लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा बिथांमोनखौ हरखाबै फैनानै बिनि न'खौ सावफैदों बिसोरनि न'खौ सिमफाय फैदों आरो माखासे बिथांमोननि रायजो जानायनि माखासे बेसाद जिनिसफोरखौ दानला दुनख्लुब खालामनानै बिथांमोनखौ होखारफैदों हरखाबै थांनाय सुनिबार खालि बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्ट फेरेंगानि बाहिनिया दा जोङो बिपिएफ दोलोनि जानानै जों बे चिरां जिल्लानि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनखौ जों फैनानै खबर लाफैदों निजिरा दैमाया मालाबा हरैहाय बोहैयो मालाबा ओरैहाय बोहैयो दा बे निजिरा दैमाया लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनखौ भुटाननिफ्राय फैनाय दैमा बियो बालाजों अन्थाइजों बारि बागान खुरखानानै न'खौ फबबाय दा ओंखायनो बिथांमोनहा दैमानि ओरै फैनानै आबाद मावफैग्रा थिलियाव बिथांमोनहा न' लुफैदोंमोन मानो होनबा हरैहाय निजिरा दैमाया बालाजों बुफबजोबनानै न' बां बुफबजोबनानै दोनदों दा ओंखायनो बिथांमोना हरैहाय दैमानि हरैहाय बिथांमोना हायानो गैला जेथिया न' बिथायानो गैला जेथिया गोदोनिफ्रायनो आबाद मावग्रा बिथांमोननि माने थिलि दङ आबाद थिलि एखे गामि बे लावख्रिगुरि गामिनिनो दैमानि हरैहाय बिसोरो दालां गैयिनि थाखाय ओंखायनो हरैहाय बिसोर रायजो जायो गोदोनिफ्रायनो नाथाय दैमानि हरैहाय गोदोनिफ्रायनो बिथांमोना आबाद मावबोबाय थादों दा ओंखायनो सोरहाबा दैमाजों खुरखालांनायनि उनाव न' बिथा गैयिनि उनाव ओरैहाय 22 न'खरफ्रा बिथांमोना आबाद मावग्रा थिलियाव न' लुफैदोंमोन दा बेखौ मेगन सानानै दिनै बिथांमोननि न'खौ बुफायफैदों न'खौ दानस्रिफैदों दिनै बर' बिमा बिफाया बर' रायजो राजाया गावनि गामि गावनि हायावनो इउपिपिएल सरकारजों न' बुफाय जादों गावनि हायावनो दिनै बिथांमोनहा न' गैयै खालामजादों आलाय आथानि खालामजादों दा ओंखायनो दिनै बिथांमोनहा जोबोद दुखुनांथाव बर' बिमानि मेगनाव मोदै बोहैगासिनो दङ बिथांमोनहा इसां गोबावनिफ्रायनो रायजो जाबोनानै दिनै गथ' गथाय उन्दुनो थाखाय न' गैला दा बिथांमोनहा थिंफोरा दानसि जाजोब्बाय दा ओंखायनो बिथांमोनजों अयनाय जादों आरो फरेस्ट दुलार एक मथे 2005 मायथाइनि सिगाङाव रायजो जानायजों बर'फ्रा थागिबि ना बर'फ्रा थागिबि आरो बे बड'लेण्ड बे बर'नि देश दा होमबा जोङो माबा मोनसे गोदान उफाय नागिरनांगोन नङा होमबा दा बेवहायनो आबाद थिलिखा हिसाबै नोंथांमोना बे जायगाखौ दिनै लाफैदों मोजाङानो जादोंमोन नाथाय दिनै जोंनि माखासे गभर्नमेन्टआव थाग्रा मानसिफोर बिथांमोना बेखौ बुजिनो हायाखै गावजों गावसो दिनै फोजोबस्रांलायनाय बे खामानिखौ दिनै मावगासिनो दं जोबोद दुखुनांथाव जों खनले बिथांमोनखौ धिक्कार होगोन जोङो बिथांमोनखौ गोख्रों रावजों सोंखारिगोन जोंनि आइ आफाफोरनि सायाव बेबायदि अयथासार खालामनो नाङा आरो बायद' जायोबा बिपिएफ दोलोआ बिथांमोननि सायाव जों रायजो राजाफोरखौ लानानै जों गोख्रों सोमावसारनानैबाबो नोंथांमोननि बे हानि अधिकारखौ जों मोननायखौ जों बेबस्था खालामना होगोन दा जोङो थांफिननानै हाग्रामा महिलारि सारनो बे बाथ्राखौ गेबेङै फोरमायगोन आरो बे हाखौबो नागारनो नाङा नोंथांमोना बे हाखौ नागारनो नाङा थै थां बेयावनो थैगोन नांगौबा होमबासो सलुसन जागोन नङा होमबा
मानसिनि जिउजों बिसोर दा गेलेथों नङा होमबा जोङो बेयाव हायाव थानानै थैगोन बे हायाव थानानै संसार जागोन बे हायाव थानानै फिसा फिसौखौ जों मानसि खालामगोन बर' जाथिखौ गेरेमसा हारि दागोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ जों जाफुंसार होगोन बेबादि थांखि लानानैसो जों आवगायलांनांगोन नङाबा दिनै गिज्लाबायबा जानाय नङा नों गावनि हायावनो दिनै बिटिसि मोनदों बिटिआर मोनदों होननानै गावनि मानसिसो जालाय जाखाय सानफ्रामबो होखारजानाय मालाबा गुवाहाटियाव होखारजायो मालाबा बै रुनि खाथा खाथियाव होखारजादों दिनैबो नोंथांमोननि लावरिपारायाव जालायबाय गाबोन देवसि बहाबा बहाबा जाबाय थालांगोन उल्थापानियाव जालांगोन दा बे जोंनि बर' मानसिया बहा थागोन फालाय हेल' रायजोफोर खुलुमबाय बे थांखि ब्लग चेनेलावहाय आरोबाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय स' रायजोफोर जोङो नुदों ओरैहाय नैबे सासे फरेस्ट बिफाननि दैदेनगिरिया थांनाय 23 तारिखआवहाय लावख्रिगुरि गामियावहाय देवस्रि ओनसोलावहाय मोनसे रिजार्भखौहाय इभिक्सन खालामनायखौ जों नुदोंमोन दा बेखौ लानानै गोबां बेले बेजे नारा नाथा बिपिएफ इउपिपिएल आरो माखासेया गावनि गामिनिनो गावबुराखौहाय बखिनायखौहाय जों नुदों नाथाय गावबुराया दिनैहाय मोनसे प्रेस मिट होनायखौ जों नुदों बिथांनि फोरमायनाय बायदिब्ला बे इभिक्सन खालामनाय हाखौहाय बेयावहाय जायफ्रा हा दखल खालामदों बिथांमोनखौहाय सरकारा सिगांनो वार्निं होखादों आरो बिथांमोनखौहाय बादा होखादों बे गावबुरा बुंनाय बायदिब्ला नाथाय बिथांमोना वार्निं होआलासिनो हाखौहाय होखादों होननानैहाय बुंनायखौ जों खोनादों दा फारसेथिं पलिटिकेल लाबालाबनि थाखाय कास्टम बसुमतारिया बिसोरखौहाय जोंबाय थानाय अरावहाय गिहु लुनानै हैनायखौ जों नुनो मोनदों सासे मेलेमजिबि इडुकेटेड मानसिनि खुगायाव बेफोरबायदि राव फैनाया मोजां नङा रायजोफोर दा बिथांमोननि हास्थायनाया जाहैबाय फैबाय थानाय इलेक्सनावहाय गावसोर पावारखौ लानो थाखायसो बिथांमोना रायजो राजाखौहाय मेगन खाथेनानैहाय बुंग्रा खालामदों रायजोफोर दिनै बिथांमोना बेफोरबायदि रावखौहाय बुंनो नाङामोन फोरोंनांगौसोमोन हामा बेफोरबायदि खालामनो नाङा बियो मोनसे इलिगेल नाथाय बिसोरो फोरोंनायनि अनगायै बिसोरखौहाय गाज्रि फोरोंनायखौसो जों नुनो मोनदों दा जुदि सरकारानो बेफोरबायदि इलिगेल हाबा मावनो थाखाय खाबु होयोब्ला अब्ला रायजो राजाखौहाय मा फोरमायनो रायजो राजाफोरखौहाय मा बादा होनो हानो रायजोफोर बेखौ नोंथांमोनाबो बिजिरनानै नाय जेरावहाय बे हाया इलिगेलखा बिथांमोना बुंदों 30-40 बोसोर 35-40 बोसोर बेयावनो बे हायावनो मावनानै जाबोबाय होनदों नाथाय बै 30-40 बोसोरावहाय बिथांमोना बबेयाव उन्दुनानै थाया हाग्रामा सरकार बिपिएफ गभर्नमेन्टआ मा खालामनानै थाया बिथांमोननि हाखौहाय रेजिस्टार खालामनानै होनांगौना होनाङा बिनि बिसोरहा सेन्टिमेन्ट गैयामोन नामा बिसोरो मिथियामोन नामा बबे हाखौहाय बर'फ्रा दखल खालामनानै दङ बबेयावहाय हाग्रा गोदान दानफायदों सोर मा खालामदों सोर मा खालामाखै बबे हाखौहाय रेजिस्टार खालामनानै होनांगौ मावफुंजोबनानै होनांगौ बेखौ बिसोरहा गियान गैयामोन नामा दिनै कास्टम बसुमतारि बायदि मानसिया हाग्रामा महिलारनि गुन्दै मोनजानानैहाय पाब्लिकखौहाय आन्दायहोनो थाखाय पाब्लिकनि गेजेरावहाय प्रेस मिट होनानै ससियेल मिडियायाव बेफोरबायदि नंखाय बाथ्रा बुंनानैहाय पाब्लिकखौ फोरोंनाया मोजां जादों नामा रायजोफोर आरो बेजों लोगोसे खोनासं प्रहलाद ब्रह्म बिनि बुंनायाथ' एकदम सासे जाम्बा अहंखार गोसो बाथ्रा लानानै फोरोंनाय बियो रावबो लेडारा बेफोरबायदि फोरोङा जानो हागौ पाब्लिकआ बेयाव थानाय रायजो राजाया सानदोंमोन खोमा जोङो गभर्नमेन्टनिफ्राय माबाफोर हास्थायनांसिगोन नाथाय प्रहलाद ब्रह्मआ बिसोरखौहाय थैस' थांस' बे हानिफ्रायनो गोजानाव दाथां होननानैसो बुंदों नांगौला बेयावनो थैथों बेयावनो जिउ गारथों बेयावनो जोंखौ गावथारथों अब्लाबो नोंसोरो दाथां होननानैसो फोरोंदों दा जोङो थांफिननानै हाग्रामा महिलारि सारनो बे बाथ्राखौ गेबेङै फोरमायगोन आरो बे हाखौ नागारनो नाङा नोंथांमोना बे हाखौ नागारनो नाङा थैथां बेयावनो थैगोन नांगौबा होमबासो सलुसन जागोन नङा होमबा मानसिनि जिउजों बिसोर दा गेलेथों नङा होमबा
जोङो बेयाव हायाव थानानै थैगोन बे हायाव थानानै संसार जागोन बे हायाव थानानै फिसा फिसौखौ जों मानसि खालामगोन बर' जाथिखौ गेरेमसा हारि दागोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ जों जाफुंसार होगोन बेबादि थांखि लानानैसो जों आवगायलांनांगोन